जय हिन्द। उन्दुनानै सिखारनाय लोगो लोगो भिडिअ बानायदों आङो मोब्रे ब्रे। बेनिफ्राय आंनि लोगो उदालगुरिनि इउपिपिएलनि ठिकादार आंजों लोगो बिथाङा दाख्लैबावै आंनि सिगाङाव बुंदों जोंनि उदालगुरियाव पुरा हिसाबखा इउपिपिएलआ 6टा देरहागोन। दा भटनि साननाया जोबाखै, दा मोनायालासै जोङो मोनथिगोन खैटा देरहामारो। बियो आंनि सिगाङाव बुंदों आरो फिक्स बन्धु, आंखौ बन्धु होनना बुङो, फिक्स बन्धु जोंनिया इउपिपिएलआ उदालगुरियाव 6टाखा होनना बुंदों। दा जों बेखौबो नायनोसै। बेनिफ्राय सासे मानसिबाव बिथां प्रमद बर'जोंनो थाफाबाय थायो, स्टेटासफोरा कन्टिनिउ बेनि गारिनि उन उन। बिथाङा मोनसे समाव ससियेल मिडियायाव ओंखारोमोन, निउसबो बानायोमोन। दा बिथाङा निउस बानायला, बेनि उन उन थायो। बियो मोनसे स्टेटास होदों चिरां 14 नाम्बार। बियो स्टेटास होदों खाम्फाया चिराङाव 14 नाम्बाराव 7,000 भट लानानै देरहागोन, मिया होदों। दा भट साननाय जागासिनो दङ। दा बियो सोरमोन जोङो बेखौबो नुनो मोनगोन। दा आङो सानै मानसिनि भटनि रिजाल्टखौ ओरैबायदि नायनो लुबैदों, आङो थाम्बनेलाव लिरनानै होखाबाय। बिथां हाग्रामा आरो बिथां खाम्फा, बिसोर सानैनि रिजाल्टखौ आं ओरैबायदि नायनो लुबैदों, आंनो रावनिखौबो नाङा। मानो होनोब्ला मोनसे समनिफ्रायनो बिसोरो भाइ भाइ बा बिदा फंबाय बायदि ना, मोनसे समनिफ्रायनो बिसोरो बिदा फंबाय बायदि सानैबो खामानि मावना फैनाय मानसि। बेनिफ्राय दोखो दोखो दान्थे बिदान्थे बाथ्रा बुंलायनाय। बेनिफ्राय बिथां हाग्रामाया बुङो खाम्फाया जेराव दारायो आं बेवहायनो दारायगोन। दा मोननै जायगायावबो सानैबो एगेन्स्ट। दा मोननैयावबो सोर बेसेबां भट लानानै देरहागोन, प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। बिसोर सानैनि गेजेराव सोरखौ रायजोफोरा बांसिन मोजां मोनमारो, आंनो बिसोर सानैनिखौल' नांगौ। बेनिफ्राय जोंनि बागानपारा, आङो जेब्ला जोंनि बागानपारायाव बिपिएफआ फार्स्टआवनो मनेस्वरखौ होदोंमोन, अब्लानिया आङो माबा मोनसे बुजि मोनदों। मनेस्वरखौ होनाय लोगो लोगो बेवहाय मनेस्वरा एसे भट मोनगोन, बेनिफ्राय बेवहाय बिजेपिया जोबोर गोरा जागोन आंनि साननायमोन। बागानपारानि जेब्ला केन्डिडेटखौ बिपिएफआ बासिना होदों, फार्स्टआवथ' मनेस्वरखौ होदों। मनेस्वरखौ होनाय लोगो लोगो मिथिखागौ देरहाखाया, थेवब्लाबो होदों। मानो होदों ओरैबायदि कुइसन जादोंमोन, मानि थाखाय बेवहाय सोर देरहागोन दा। बेनिफ्राय बनमालिखौ सोलायना होफिनदों। एबाराव बनमालि 50, बेनिफ्राय इउपिपिएल 50, माने समान समान जाफ्रामोब्ला बेनिफ्राय बेवहाय जोंनियाव बिजेपियाबो खम नङा, हारसाफोर गोबां दङ। बेनिफ्राय रेखारानि दास बर'खौ होना होदों। बेवहायबो एसे आलादा नायनोसै, बेवहाय जोंनि बागानपारायाव सोर देरहायो। नाथाय आंनि साननाया फार्स्ट टाइमाव बिसोर बर'जों बर' सानै जाबाय, एपिबिआबो एसे बोखावना होगोन भटखौ। बेनिफ्राय माने बिबारा रेखारानि दास बर'आ थांनो बेवहाय बारा गोबाव नांनाय नङा, बारा भट नांनाय नङा। आंनि साननाय दे, बे आंनि साननायमोन। माने सुरुवादाव जोंनि बागानपारायाव बिबारा देरहानो बारा भट नांनाय नङा, बे आंनि साननायमोन। दा मा जायो मिथिया जोंनि बागानपारानिखौ। बेनिफ्राय दहाय आङो मोनसे भिडिअ होखांबाय, बे भिडिअआव गोबाङानो कमेन्ट हरदों बांसिन बिपिएफनि, इउपिपिएलनिया गोबां खम जानानै दङ। दा जोङो जोबनायाव बेखौबो नायनोसै। आरो 5 इयार्सआवनो बिथां प्रमद बर'आ जेननांगौब्ला बे मानि थाखाय जेननांगौब्लासो दै, मानि थाखाय रायजो राजाया बिथांखौ अनसायाखै, मा जाजोबखो, बिथांनि केन्डिडेटफोरा माबायदिमोन, जों गोबां बाथ्रा सावरायनांगोन। गोबां बाथ्रा सावरायनो गोनां दङ होननानै आं सानो। बायचान्सनि थाखाय माबा मोनसे जायोब्ला, दाथ' जोबनो जायाखै, जों बेनि सोमोन्दैबो उनावहाय रायलायगोन। गाबोननि भिडिअआ एसे आलादा जागोन। दा नोंथांमोना मा सानो? उदालगुरियाव आंनि लोगो सासे ठिकादार इउपिपिएलनियाथ' बुंखादो 6टानो गेरेन्टि 6टाखा होनना बुंदों आं सिगाङाव, बन्धु जोंनिया 6टा। बेनिफ्राय चिरां हाग्रामानि खाम्फानि गेजेरावबो 7,000 भट बारा खानो, बेबो लिडारजोंनो थाफाग्रा आंनि लोगो बिसोरो, इउपिपिएलनि आंनि लोगो बिसोरो, आंनो खोन्थायो बिसोर माने। दा बेखौबो जोङो नायनोसै रिजाल्टखौ मा जायो। मानो होनोब्ला आं रावनिबो नङा, बयजोंबो लोगो, आङो इउपिपिएलनिजोंबो लोगो, बिपिएफनिजोंबो लोगो, गासैजोंबो लोगो। आङो
रावजोबो दासान्दै राजखान्थियाव लोब्बा गैया आरो आङो लोब्बाबो लाया सहसाव मोननैथिंबो खबर लायो आं नोंसोरनिया बोरै होननानै गेजेराव थानानै मोननैथिंनिखौबो खबर लायो आं दा जों नायनोसै सोरनि मा जागोन सोरनि सरकार फैगोन जियानो जा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव बिदा फंबाय बिफा फिसा बायदि हाग्रामा आरो खाम्फा बिफा फिसा बायदि आरो बिदा फंबाय बायदि बिसोर सानैया सोर देरहायो प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव अब्ला दोनथ'लायनोसै जय हिन्द।